खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाबाय डाइरेक्ट राजनिति हान्जानि बा राजनितिनि बाथ'रिखौ नोंथांमोननो लाबोना फैबाय। भिडिअखौ अननानै जोंनि भिडिअखौ जोबजासे नायो आरो बे भिडिअनि गेजेरजों UPPL निफ्राय BPFआव सार जेम्सजों आखाइ हमफैनायखौ नोंथांमोना नुनो थांगोन बा नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायो अब्ला बे भिडिअनि जोबथारनायसिमाव नोंथाङा गासैखौबो बुजिनो मोनगोन। बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनानै लानो आरो बुजिनो खावलायनाय जाबाय। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामना लाबा नोंथांमोना नायलांनो हासिगोन। जे उदाहरना आंनो दा मानसिफ्रा थांबाय सोरबा थांबावनोबो हागौ खिन्थु बे गावनि व्यक्तिगत हिसाबै थांबाय। आङो थांगौमोन जेब्ला बिटिआरआ बिटिसिनिफ्राय गेदेरसिनमोनब्ला आं थांगौमोन आरोखि। मोजां खोनासंदे सिरियास बर' जाथिया बे गासैबो जेसेबां दङ नोङो नेपालाव होन बेंगलाव होन नोंनि सानजा सोनाब गेजेर महरा जों एखे भाषायाल' एसे आलदा। बे बोरै जाखो बे हिस्ट्रिकेल जारिमिन बेकग्राउन्डआव जाबाय। आंबो थांगौमोन गोबाव सम एप्रिलनिफ्राय डिसेम्बरसिम नेनांनायाव बिनि सिगां बिटिआर सुक्ति खालामगोदानफोरजों दावहा नांनायाव देरहानायनि दावहा नांनायाव होनबाय आं गोबां रां रुफा खरसा जादों, गोबां थाखा फैसा हावलाद लानांदों, दिनैसिमबो जों सुख'जोबनो हायाखै। बेफोरखौ नायनानै आंबो UPPLआव थांनो हागौमोन, आंबो मोजां मोजां गारि घोड़ा गाखोनो हागौमोन, दासिमाव 200-300 बिगा गायग्रा आं बायनो हागौमोन। नंगौना नङा? गामियावलाय माथो इसेबां दाम। खिन्थु आं मानो थाङाखै? थाङिनि एक खारना जाहैबाय बेनो आरोखि बे बिटिसिआ जे जोंना बायसिगोन बायबाय, बे बायनायखौहाय सोर रैखा खालामनो? गाबथाग्रा मानसि नांगोन। बेनिखायनो जोङो गाबथादों, हाग्रामा सारा दिनै गाबथादों। जोंनि बर' रावा 8 सिडुलाव भारतनि संबिधानाव हाबखाबाय। बेखौ आसामनि मा खालामफैदों? एसोसिएटेड लेंगुवेज, लोगो लेंगुवेज भाषा खालामफैदों। बुजिदों खोथाखौ? लेङाइ जोंना जि जायगायाव एसामिस बांलाफोर बायदि इंलिसफोर बायदि 8 सिडुलाव जोंना हाबखाबाय बर' जाथिया, गासैबो जाथिनि भाषा हाबाखै। 9थि सिडुलाव कनस्टिटिउसनाव जोंना हाब्बाय। नै बिसोरो बेखौहाय मा खालामफैदों? आसामनि लेङाइ भाषा खालामफैदों। बेफोरबायदिनो गोबां जालाखाद बिलाखाद भबिष्यत जोंनि फिसा फिसौनि आमोलाव जोंनि बिटिसिआ थागोन ना थाला? बे जेनेरेल जाजोबसिगोन नामा गासैबो? नै बेफोरखौ साननानैहाय जोङो थाङाखै। आरो बिसोरो बारा गोबाव सालायनो मोनला। नै दा MP इलेक्सन जानोसै, खद' गोलैनोसै, साननै सानथामनि गेजेरावनो नटिफाइ खालामसिगोन MP इलेक्सना। माने जेबो नोङो उन्नति मावनो हाला। खमसे खम मेफोरसिम थांगोन, मेआवसो खालामहैनो हागौ गभर्नमेन्टखौ, भारत गभर्नमेन्टआ। बेबायदि सम लागोन, गोबाव सम लागोन। बे थांखाबाय दा। बेनिफ्राय सोर दागोन सोर दाया गभर्नमेन्टआ जों मिथिला। बिनि उनावनो नोङो बर'दिन खासा खासि ओरै फैबाथाय 4-5 मास गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव, सेन्ट्रेलनि गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव 4-5 मासनि उनावनो आरोबाव बिटिसिनि जाबाय। होमब्ला मा उन्नति मावबावनो बिसोरो? हाला। थांनाय बारावबोथ' जोंनो 17था देरहाखादोंमोन। जोंखौ दाहोआखैसो गभर्नमेन्टखौ। बिसोरखौ लगाय गथाय जारा जुरा खालामनानै दाहोबाय। थांखिया जाहैबाय गासैबो सानखा हखायैसो बानायखानाय नालाय, बेनिखायनो बे रोखोमाव जाबाय। दा जिखि जाया दान्दिसे थांनाय बायदि थांथ'दोंमोन।
जोङो जोबोद जोंनिनो खामोन एसे बेसेबाङावहाय सिगाङाव लाइन थादो लाइन सोर गांग्रोनो Senior citizen आरो citizen जों होजोबदो औ नांगोल बेसो बर' जाथिनि जोंनो हारसाफोरनि आथिं এটা উপরে থাকবো হ্যাঁ এটা नैबे माबायाव गुफुरा थाङाखै बे गुफुर बायनानै बेंलायखाबाय आङो सासे दंबावो फैनोसै दे र' आं थानि होनब्ला उनाव गुफुर मोनसेया गुफुर मोनसेयावसो दे मोजां लाबोयो जाबाय थाखालाय बिराद ฮ้ยไปดูจบเรื่องอ่ะไอ้โห जाबाय दे